औ दिनैनि बे फरायसालि साखोन सिखोन प्रग्रामनि गेजेरजों नोंथाङा फैबाय थानाय जे उन्दै उन्दै गथ'फोर लाइमोनफोर बेनि सोमोन्दै नोंथाङा मा मेसेज होनो सानगोन? दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बिथोन होनाय बायदियै जोङो गासै आसामावनो जेसेबां फरायसालिफोर दङ बेखौ माने गासैखौबो माने बे प्रग्रामखौ लानो होजादों आरो बेहाय दिनै जेसेबां जिल्ला दं बेनि सिङाव थानाय दख'राफ्रा गावबा गाव बेसेबां फरायसालिफोर दङ बेखौ जोङो दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनाय मोनसे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि बेखौ लानानै माने फरायसालिफोरखौ साब सिखोन खालामनाय सेनिटाइज खालामनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेहाय जोङो बिनि गेजेरजों बे मेसेजखौनो सानदों जे माने दा महामारि जा पेन्डेमिकनि समाव जोंनि फरायसालिफ्रा खुलिनो हायाखै थेवब्लाबो जोंहा फरायनाया जों थांनांगोन मानोना जोंहा गुन गोनां सोलोंथाइखौ आरो जोङो स्किलखौ जों बयबो सोलोंनांगोन आरो बेहाय जोङो दिनै फरायसालि होननानै बुङोबा जों मोनसे सोलोंथाइ लानायनि जोङो मोनसे मा होनो मन्दिर होननानै जों लायो जेराव जों सोलोंथाइखौ लायो आरो बेहाय जों दिनैनि समाव बेहाय क्लास लायैयाव जों नुनो मोन्दों गोबां फरायसालिफ्रा माने हाग्रा दुफुनानै थादों आरो बेहाय माने सेनिटाइस खालामनाय जायाखै जेराव जों दिनै मिथिनो मोननाय हिसाबा जोङो माने जोंना इगजामा माने मेट्रिक इगजामा दिनै जोंहा सेबानिफ्राय जागोनबो मोजाङै माने जागोनबाबो माबायदि जागोन बेखौ खोन्थायाखै आरो केनसेल खालामनो हागोन नामा बेखौबो एसे जोङो नुहुरनाय बायदि मोन्दों जोंहा नटिफिकेसना फैयाखै बिनि थाखायनो जों दिनै नर्मेल जानायनि उनावबो बा जोंहा नर्मेल जानायनि सिगाङावबो जुदि जोंहा अफलाइन इगजाम माने इगजाम लानांगौ जायोब्ला बा अनलाइन लानांगौ जायोबाबो जोंहा फरायसालिया मोनसे सोलोंथाइ लानायनि मोनसे बिराद गिदिर मोनसे रल दं हिसाबै आरो बेहाय जोंहा माने फरायसालियानो जुदि जोंहा गोदोनानै थायोब्ला दाखोर जानानै थायोब्ला बा सेनिटाइस खालामाखैब्ला जोंहा माने मोनसे गिनांगौ गोनां जायोब्ला जोंहा बेहाय माने सोलोंथाइ लानायाव एसे जों बादाखौ नुहुरो मानोना जोङो माने मेन्टेलि एन्ड फिजिकेलि जोंहा माने सोलोंथाइयाव जुदि लानांगौ जायोब्ला बेहाय माने जोंनि साब सिखोनाबो जोंहा माबा हरो मानोना जोंहा इनभारमेन्टआ थाहैनाय जाया नङा होमबा फरायनायनि होमबा नोंखायनो जोङो बेखौ नायदों आरो बेनिफ्राय जाहाथे जोंहा बिदि साफा सिखोन खालामनाय सेनिटाइज खालामनायजों जोंहा गुन गोनां सोलोंथाइ आरो माने स्किल इडुकेसन बे माने मोननैबो जोंहा दा थांखि लादों बेहाय जों आवगायहैनो हायो आरो जोंनि गथ'फ्राबो फरायसाफ्राबो माने फरायसालियाव फैयाखैब्लाबो जा माने न'आव फरायनानै दं बेफोराव मोनसे मेसेज थाङो जे माने दुलाराय बर' फरायसा आफादाबो माने फोरोंगिरिफोराबो आरो माने SMC कमिटियाबो बा इडुकेसन डिपार्टमेन्टआबो जों बयबो बिथांमोननि थाखाय कनसार्न जों जानानै दङ बिथांमोनहा माने गोसो बायालासिनो बयबो इगजाम जागोनबाबो जायाबाबो फरायनांगोन जोङो मानोना जोंहा जिउआव आवगायलांनांगौ दं आरो सोलोंथाइ गैयाबा जोंहा जेबो जाया जोङो गाव गावनि माने जिउआव जोंहा समाया मालाबा सोलायबाय थागोन मालाबा पेन्डेमिक जागोन बा मालाबा नर्मेल जागोन खिन्थु जोंहा जिउआव जों आवगायलांबाय थानांगोन आरो बिनि थाखाय जोङो माने आदब सोलोंनांगोन गुन गोनां जों सोलोंथाइ लानांगोन जाहाथे बेखौ मोननो हायो जों बयबो दङ आरो बेजों लोगोसे जों आबहावाखौ जों साब सिखोन लाखिनांगौ दिनैनि समाव जेनेबा जों कभिडनि समाव जोङो SOPखौ मानिनानै जोङो ससियेल डिस्टेन्सिं जों लाखिनानै प्रट'कलखौ जों मानिनानै बे हाबाफारिखौ जों लानाय जादों माने बांद्राय जोङो मानसि लायाखै जों गामिनि मानसि बा जोंनि दख'रानि माने इउनिटनि मानसिया ओंखारनानै जोङो मावदोंब्लाबो जों बेखौ प्रट'कलखौ मानिनानै खालामनाय जादों आरो बेहाय जोङो रायजो राजाफोरनोबो जों बेखौ मेसेज होनो सानदों जाहाथे जोङो जायगाफोरखौ जोङो साब सिखोनै लाखियो आरो जोङो सेनिटाइस खालामो आरो होमबा जों बिदि खालामबासो जोंहा माने जोंहा कर'नानिफ्राय जोङो बासायनो हागोन जोङो पेन्डेमिकआ थाबै जोबनानै जों नर्मेलाव जों लाखिनो हागोन मानोना जों साफा बयबो सांग्रां जायोब्लासो जोंनि सोलोंथाइ लानायावबाबो जोंहा माने दावगानो हागोन जों बेखौनो नायनानै बे हाबाखौ लानाय जादों आरो जाहाथे जोंनि फरायसाफ्रा गोसो बायालासिनो बयबो आनजादनि थाखाय माने मोजाङै माने सांग्रां जायो आरो मोजाङै माने बादायलायनायनि थाखाय बयबो स्टाडियाव मोजाङै खालामो जों बेखौनो माबादों आरो जायफ्रा माने अनलाइन क्लास मोनाखै जाहाथे बै फरायसाफोरखौ जाहाथे जोंनि रायजो राजाफ्राबो न' खाथिनि मानसिफ्राबो जायफ्रा मबाइल गैया अनलाइन क्लास लानो मोनाखै बिथांमोनहा जाहाथे हेल्प खालामनानै होलाय लायो मानोना दुलाराय बर' फरायसा आफादाबो माने अनलाइन क्लास बेखौ जों खालामना होनाय जादों फ्रियाव जायखौ माने जों गोबां मानसिफ्रा माने बांद्राय नायाखै जानो हागौ बांसिनानो मोनथियाखै जानो हागौ ओंखायनो जायफ्रा माने मबाइल दं खाथियाव गथ'फोर दङ क्लास 9, 10आव फरायनाय जाहाथे हेल्प खालामना होयो आरो फरायसालिनिफ्रायबो फोरोंगिरिफ्राबो गोबां माने फरायनायाव माने जाहाथे गथ'फ्रा थाबथाया फरायसाफ्रा मानोना फरायसाफ्रानो जोंनि इयुन आरो जोंहा दिनै बिटिआर एकर्ड जालांबाय जेब्ला माने मोनथाम जोंनि बर'फोराव एकर्ड जालांबाय होमबा दिनै जोंनि समाव सिगांनि बायदि आन्दलन खालामनानै माने क्लास मिस जानाय बा जोंहा न'खराव माने बिराद बार्डेन लानांनानै फरायसाफ्रा माने खामानि मावनानै लेखा फरायनो हायो बेबायदि जाहाथे आवगायनि बायदि सिटुवेसना जोंहा बांद्राय गैला एसेबाबो लाइट जाबाय जोङो आरो जोंहा आवगायनि बायदि माने जोंनियाव
जेनेबा इउनिभार्सिटिफोर सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बा NIT बा IIT बेबायदि मेडिकेल कलेज जोंनि जायगायाव खाबु गैयिनि थाखाय माखासे गोरों फरायसाफ्रा गोदोनिया फरायनो खाबु मोनाखैमोन खिन्थु जोंहा दा जाय फरायसाफ्रा फरायगासिनो दङ जोंनि जायगायाव माने बेफोरबायदि फसंथानफ्रा फैगासिनो दङ आरो जों आथिङाव गसंथानो थाखाय बायदिसिना स्किलनि बा माने अफिसफ्राबो जोंनियाव फैगासिनो दङ स्पर्ट्सनियानो जा मायानो जा होमबा जोङो गासैबो बिथिङावनो जोङो माने आगयनानै जोङो खामानि मावलांनानै आथिङाव गसंनानै जोङो हारिखौ जोङो सिनायथि होनानै माने जों गेरेमसा हारि जाहैनो हानाय जोंहा लामाया फैगासिनो दङ ओंखायनो जों जाहाथे पेन्डेमिक समावबो बयबो बायदि फरायनानै जोंना जाय माने सिगांनि मुंख्लंफ्रा सिगांनि दैदेनगिरिफ्रा सोमावसारनानै जोंनो बेसेबां होफैनो हाबाय जाहाथे बियो जोंना ओरैनो थांगारा आरो जोङो बर' हारिया माने मोजाङै बयबो फारफ्रोमबो बिथिङावनो खेलायावनो जा हारिमु बिथिङावनो जा फरायनायावनो जा जों जेबो माने गासिबावबो जोङो बाहागो लाजोबनानै गेरेमसा हारि दाहैनो हायो बेनि थाखायनो जोङो बे माने आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बेजों जों दाजाबदेरनानै दिनै माने फरायसालिफोरखौ साब सिखोन खालामनाय आरो सेनिटाइज खालामनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेहाय ओंखायनो जोंनि फरायसाफ्राबो बेहाय जोंनि रायजो राजाफ्रा बयबो माने हेफाजाब होलायनानै कपारेट खालामलायनानै जाहाथे जोंनि बे मिशनखौ जाहाथे साक्सेस खालामो जोंनि हारिनियानो माने बेहाय गेरेमसा जाहैगोन आं ओंखायनो बयखौबो बेहाय कपारेट खालामनो थाखाय मा होनो बयखौबो एप्रच खालामहरबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन होनाय बायदियै गासैबो जिल्लाफ्राव आरो जिल्लानि सिङाव जेसेबां दखरा दङ जेसेबां दालाइसा दङ बै जायगाफ्राव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनाय मोनसे गेदेरथार मिशन जायखौ जोङो दिनै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि होननानै मिथिनाय जायो आरो बे मावथांखिनि सिङावनो जों दिनै ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बेबायदि बिथोनथाइखौ लानानै दिनै जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि ओनसोलावनो थानाय मोनसे मथामबिल गोजौ फरायसालि बे फरायसालियाव दिनै साब सिखोन खालामनाय आरो सेनिटाइज खालामनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आङो मथामबिल गोजौ फरायसालिनि सासे फोरोंगिरि हिसाबैहाय एबा बे क्लासारनि CRCC हिसाबैहाय आङो जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनना बुङोब्ला जोंनि बे मथामबिल गोजौ फरायसालियाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय स्कुल क्लिनिं प्रग्रामखौ जोंनि मथामबिलावहायनो जागायफैजेनदों बिनि थाखायनो आङो जोबोद मोजां मोन्दों नंगौ दिनै बे कभिडनि थाखाय जोंनि जे सिचुवेसन बे पेन्डेमिक जानानै दङ बेवहाय गोबां फरायसुला फरायसुलिफ्रा दिनैहाय फरायसालियाव फैनो हायाखै जोंनि बे उसुबिदाखौ नुनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे स्कुल जे बन्द जानानै थादों बे बन्द जानानै थानायावहाय गोबां बिदिनो लेथ्रा जानानै थादों जानो हागौ साननानै दिनै बिथांमोना दिनै बे स्कुल लांगोनाखौ सिखोन साखोन खालामनो सेनिटाइज खालामनो फैदों बिनि थाखाय आङो साबायखर बावनाय थाबाय लोगोसे आङो बेखौनो दिनै मेसेज होनो लुबैदों हयथ' जोंनि बे मथामबिल गोजौ फरायसालियाव गासै 837 फरायसुला फरायसुलिफोर दं बिनि गेजेरावहाय 331 फरायसुला फरायसुलिफोरा 9-10 आव फरायो दिनै बिथांमोनखौ जोङो अनलाइन क्लासनि गेजेरजों जोङो फोरोंनो नाजादोंमोन नाथाय गोबां न'खरावनो बे एन्ड्रइड मबाइलखौहाय मोननो थाङैयावहाय बिथांमोना बे सुबिदाखौ लानो हायाखै अब्लाबो जोङो फोरोंगिरि हिसाबै जोङो बिथांमोननो माइक्र' टिचिं एबा हम एसाइनमेन्टनि गेजेरजों जों फोरोंगासिनो दङ जेखि जाया मानो जोङो जेब्लानो बे सिचुवेसना जोंनिफ्राय गोमोरलांनानै नर्मालाइज जागोन अब्ला जोङो मोजाङै फोरोंफिननो नाजागोन जेखि जाया मानो आङो दिनै बेखौनो बुंनो नाजादों बे दिनैनि हाबाफारिया जोंनि मथामबिल गोजौ फरायसालियाव लाफैनायनि थाखाय आङो लाफैग्रा बिथांमोनखौ जोंनि मथामबिल गोजौ फरायसालि जानानैहाय रोजा रोजा साबायखर बावनाय जासिनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोनथोंसै